17 बोसोर बिपिएफखौ भट होनानै क्षमतायाव फैबाय थादोंमोन। दा बेवहाय बिथांमोना खालि बे आदिबासी दतमा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रामफलबिल प्राइमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे आदिबासी गामि बिरतला, बे गामियाव आं दंफैयो। बे गामिनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' उसुबिदायाव थानांनाय माने गामि। बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल हान्जानि रामफलबिल ओनसोलनि दैदेनगिरि, बिसेसकै जोंहा मनज नार्जारी बिथां दं। बिथाङा सासे समाज सिबियारि, सानसे समाव बिथाङा एनडिएफबिनि सासे गोख्रों मावथिमोन। बे बिथांखौ बे ओनसोलनि आदिबासी रायजो राजाफ्रा लोगो हमनानै गावसिनि माने गोबां खस्थ'नि बाथ्राफोरखौ खिथादों। बिसेसकै बाहाय रासिन खस्थ'आ माने रायजो राजाफ्रा लामा गैयैनि थाखाय दैज्लां बोथोराव फरायसालियाव थांनांगौ फरायसाफ्रा गोबां खस्थ'। दैबाना जाबा, अखा बारा हाबा बे फरायसालियाव थांनो हाया, हाथाय खालामहैनो हाया। दा बे गावसिनि खस्थ' मोननांनाय, भुगिनांनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थानायलाय जोंहा मनज नार्जारी, जोंनि इउपिपिएल दोलोनि ब्लकनि बिथाङा सासे ट्रेजारार, बिथांमोननि खस्थ'खौ नुनानै माने रायजो राजाजों सावरायनानै बे लामाखौ दिनै गावनि खरसजोंनो मावफुंना होफैदों। आं बिनि थाखाय बिथांखौ थेंक्स जासियो, धन्यबाद जासियो। दा बे आरो थांनाय 17 बोसोराव बुंनो थाङोबा बे बिपिएफआनो जोंनि बिटिसिखौ सालायदोंमोन। दा हयथ' बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायाव फोथायनानैनो 17 बोसोर बिपिएफखौ भट होनानै क्षमतायाव फैबाय थादोंमोन। दा बेवहाय बिथांमोना खालि बे आदिबासी जनसाधारनखौ जास्ट भट बेंकल' बाहायनानै, भट बेंकनिल' खामानि मावहोनानै बिथांमोनहा बे ओनसोलखौ जौगानायनि जेबो हाबाफारि लायाखै। बे 17 बोसोराव माने खेबसे मोनसे स्किम हमनानैनो बेखौ फोजोबनो हायाखै। दा बिथांमोनखौ गोबां थगायबोदों। बे थगायनायनि थाखायनो बिथांमोनहा दिनै जोंनि प्रमद बर' सारनि खामानि मावनाय, आदर्श निति रायजो राजानो खामानि मावनानै होनायखौ नुनानै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोजों रायज्लायनानै बिथांमोनहा जोंखौ मदद होनो होननानै आवगायबोदों। दा बिथांमोनहा खामानि मावैनि थाखायनो बिपिएफखौ गाज्रि मोननानै दा जोंजों फैदों।